बेखायनो जे दलाव दंसै बे दलावनो थानानै हारियै मुजि खामानि मावलांनायासो मानसिनि बा जाय बेक्तिया माने सिन्था खालामना ओंखारो बिसो आरोखि। दिनैथ' बेंटल जेनाखि बाजाराव जानाय दानि जाबाय थानाय जयनिं प्रग्राम बे मोजाङैनो जादों। 200+ जयनिं जादों दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन दलफोरनिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैदों आरोखि। गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय। जोंहाथ' जेनेबा सरकार दं गैया जों खोथा गैया। वार्कार जोंहा क्रिएट खालामनांगौबा जोङो जोंनि सापर्टार बुथुमनांगौ हिसाबै दला दायथ' होदों हिसाबै जोङो बे खामानिखौ मावबाय थादों। खारन मोनफ्रोमबो दला मोनसे उद्देश्य थायो। बे उद्देश्यआ जाफुङागौमानि जाफुंखांनायनि उनावबो बे माने दलखौ मजबुत खालामनायनि पलिसिफ्रा थाबाय थायो आरो। बेखायनो जोंबो जोंनि दलखौ बोरैहाय जोङो बे ओनसोलाव बोरै गोख्रों खालामनो बे पलिसि लानानै जोङो जयनिं प्रग्राम बा जिखुनु एक्टिभिटिसफोरखौ लाबाय थानाय जादों आरो। दा आङो एक्जाक्ट जेबो बुंथ'नो हानाय नंला। माखासे जोंहा नेताफोर दं बबे बबे दलनिफ्राय बेसेबां, खिन्थु बिसोरबो अबेबा मोनसे दलजों बा अबेबा दलजों दं होननानै आं मिथियो आरोखि। खिन्थु साबैसे अबे दलनिफ्राय फैखो माखौबो आं बुंथ'नो हानाय नंला। सिगांफ्रावथ' जेनेबा बेयाव बिजेपि हिसाबै रावबो भट होफेरनाय जेनेबा गैयामोन। एबाराव नेक्स्टआव हयथ' भट होग्रा ओंखारसिगोन बेखौ जों मोनदांदों आरोखि। बेबोथ' आवनायनाय बाथ्रा जागोन। बेफोरो आवनायनाय बाथ्रा। नोङो मान सनमाननि खोथा दं, प्रेस्टिजनि खोथा दं, नोंनि उद्देश्यनि खोथा थाबाय, नोंनि आइडिय'लजिनिबो खोथा थाबाय। बेयाव थांलाय फैलाय खाम जाग्रा जिनिसथ' नङा जाहैबाय। नोंनि अजननिबो खोथा थाबाय। बेखायनो जे दलाव दंसै बे दलावनो थानानै हारियै मुजि खामानि मावलांनायासो मानसिनि बा जाय बेक्तिया माने सिन्था खालामना ओंखारो बिसो आरोखि। गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोननि प्रेस मिडियाखौ। दे नोंथांमोननि ससियेल मिडिया थ्रुयै जाहाथे सारा माने आसामाव बा सारा बिटिसिआव बा सारा इण्डियाआव जाहाथे फेमास जायो बा बयबो मोनथिहैयो। बे दिनैनि जयेनानो जाहैबाय मा, जोंनि भारतीय जनता पार्टीखौ बेलेग दलनि मानसिफ्रा, आनान दलनि मानसिफ्रा मोजां मोननानै दिनै 265+ मानसि जयेन जादों। दा जोङो फैगौ समावहाय बिजेपि दोलोनिफ्राय जाहाथे सिगाङाव जि सरकार जालांबाय बा जि सरकार सलायलांबाय बा जि डेभेलप खालामलांबाय, दा बेनिखाय जों साबसिन आरो हामसिन डेभेलपमेन्ट खालामनो हागोन नामा, बेखौ जोङो गोजौ लेभेलजों जों सावरायगासिनो। बेनिफ्राय फैगौ समावहाय जाहाथे जोंनि जनजाति ट्राइबेलनि माखासे लिडारफोरनि बा जि लिडारफ्रा जोंनि जातिखौ मान सनमान होलांबाय, सिनायथि होलांबाय, जाहाथे बै बिथांमोननि नामाव जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा सारा आसामाव जाहाथे जनजातिनि लिडारफोरनि नामाव माबा मोनसे जों डेभेलपमेन्ट स्किम नाम दोननो हागोन नामा, जों बेखौबो गभर्नमेन्टखौ जोङो पस्ट खालामगासिनो बा जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो। जोंनि भारतआ राजतन्त्र नङा, बे गणतन्त्रसो। बे गणतन्त्र देशआव बयहाबो अधिकार दङ। बे बयहाबो लिडार जानायनि बा बयहाबो समाज सिबिनायनि बयहाबो जैग' दङ। दा बे हिसाबै जि बिथांमोनहा बे खोथाखौ बुंदों, दा बिथांमोनहा हयथ' सोरबा बायदिया गावसोर गादियाव जिरायनो मोनाखै। दा बिथांमोना बेफोरखौ सिन्था खालामा हयथ' नोंथांमोननि सिगाङाव बा मिडिया ससियेल मिडियानि थ्रुजों पस्ट होदों। बे गोरोन्थि, बे मालाबाबो जानो हाया। जोङो भारतीय जनता पार्टीया बुंनो थाङोबा बयजोंबो समानै फैगासिनो आरो बयखौबो पार्टीखौ समान नोजोरै नायबोदों। जेरैहाय जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार माननीय नरेन्द्र मदि दामोदर दास बिथाङा बुंदों सबका साथ सबका बिसास आरो सबका बिश्वास आरो प्रयास। बे हिसाबैनो जोङो बयजोंबो समानै जोङो मावलांगासिनो आरो मावलांबाय थागोन। आरो आगन्तुक समाव जोङो बिटिआरखौ आरो जों डेभेलपसिन खालामनो हागोन, जोंहा बेयाव बिसास दङ। गिबियावनो नोंथांखौ खुलुमनाय थाबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि साफ्रोमबो नायगिरिनिसिम जोंनि भारतीय जनता पार्टी चिरां जिल्लानिफ्राय गोजोन आरो हामलायथि जासिहरनाय जाबाय। जों दिनै बेंटल ओनसोलाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै 264
जयेन जाफैदों दा बिथांमोनहा बिजेपिनि नीति आदर्श खामानि मावनाय आरो जे बिजेपिया गासिबो हारिसाफोरखौ लानानै जे मोनसे मोजां परिबेस बा सोलिनो हानायनि मोनसे प्लेटफर्म बेखौ नुनानै बिथांमोनहा बिजेपिनि फारसे मोनसे आग्रह जादों बिजेपिनि फारसे अनसायनाया बा गोसो जानानै बिथांमोनहा जयेन जाफैदों दिनै दा जोंखौ हांख्रायहरदों बिथांमोनहा दा बे हिसाबै जों दिनैहाय इयाव बेंटलनि बाजारावनो मा होनो बेखौ लक्ष्मी मन्दिरनि बे नैबे जिरायसालियाव जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बिसेसके बर'निफ्राय फैदों आरो आदिबासि बिनिफ्राय नेपालि राजबंसि बेंगलि माने जोंनि BTC आव जा हारि दं बिसिनिफ्राय मोनफ्रोमबो हारिनिफ्राय एसे फैजोबदों आरोखि बिसेसके जों दिनै हाइस्ट बेयाव अनसायनाय मोन्दों बर' आरो आदिबासि आरो बेंगलि बेथ' माने जोंनि बिजेपिनि थाखाय मोनसे मोजां खौरां प्लास माने आजिखालि बयबो रायजो राजाफ्रा एसे माने माबा जाबाय मा होनो बेखौ बयबो माने एसेब्लाबो मोनसे मा होनो मबाइलानो हक बा टिभि निउस चेनेल गासिबो नुजोबो दा सोर बबे हान्जाया मा मावगासिनो दङ बिजेपिया रायजो राजानि थाखाय मा मावगासिनो दङ आरो बिसेसके भारतीय जनता पार्टिया जोंनि बे BTR ओनसोलाव बा BTC ओनसोलाव जेनाखि मोनसे गोजोन थासारि जों गासिबो जाथि जनगोष्ठीजों मिलायनानै थानो हानायनि जेनाखि मोनसे परिबेस बे परिबेसखौ दिनै भारतीय जनता पार्टिया बेयाव मोनसे माने मोजां परिबेस लाबोनानै होफैदों दा बेखौ मोजां मोननानै हयथ' बिथांमोनहा जोंनि भारतीय जनता पार्टियाव इलेक्सन नङाब्लाबो बा बिसायख'थिया खाथियाव नङाब्लाबो दिनै लैहोर फैनानै दिनै जयेन जाफैदों दा नोंथांमोनहा नुदोंमोन सिगांनि समफोराव जोङो माबायदि परिबेसाव थायोमोन जों दा गारियाव थाङोब्ला सान्थिफुराव थाङोब्ला 2टा 2:30 न'आव फैफिननांगौ माने बेबायदि परिबेसनिमोन माने बबेयाव मा जागोन बबे समाव जों हमनोनो हायामोन थ' दिनै बे परिबेसा गैला जों हरनि 10टा 11टाबाबो गावनि खामानिखौ फोजोबनानै दागगारिनिफ्राय बङाइगाव दागगारिनिफ्राय क'क्राझार जों एकदम माने बेबायदि थांनो हानाय मोनसे बा सोलिनो हानाय मोनसे परिबेसखौ भारतीय जनता पार्टिया दिनै खालामना होदों बिनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै भारतीय जनता पार्टिनि फारसे अननाय आरो अनसायनायखौ लाबोदों आरोखि दा बिनि थाखायनो बिथांमोनहा जयेन जाफैदों निस्सय जों सानो आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव गासिबो जोंनि गेजेराव अनलायनाय गोरोबलायनाय जों बेखौ हदाय लाखिबाय थानो हागोनखौ जों मिजिंथियो निस्सय जों चिरां जिल्ला ST मोर्चा हिसाबै बिसेसके जोङो जोंनि ST ओनसोलाव जों हाबगोन आरो जों मावगासिनो दङ आरो गोबां जयनिंनि बिथांमोना जोंखौ लेंहरगासिनो दं गोबां जायगायाव जों माखासे सम होनो हायाखै जों सिगां समावबो बुंबाय थादों जयनिं जानांगौ गोबां दङ जों माखासे प्रब्लेमनि थाखाय जों जयनिं खालामनो हायाखै मानो होनबा जोंहा दलनिबो माखासे खामानि थायो थ' बे हिसाबै जोङो लासै जयनिंखौ जों लालांबाय थागोन आरो जों एकदम ग्राउन्डआव थांनानै जों खामानिखौ मावबाय थागोन